guys, good morning. Kasih kebang nih terus nomor baik. Kasih mending ini yang first time live warna experience. Eba 2023 mana first time yang live mana tektor hazang fajar na. Baik gaya jalan baik live be gerib jalan be. Apa gilar mabung nih. Ini mabung nar sakda grisir di mall lah hasil itu baik gaya tuh jelakan gitu nih. So sana sih tak mana short time tak hayar fajar nih part time. Mana bicara live time nggak? Part time tak fajar ini first time mana tektor hazang fajar guys man. To rasa pemfidang kintu za brothers mana jauh juga ya. Pemfidang harus sepung apa dikena nih sudah dengar. Da sudah ini biasa dengar hazaunani थांखांबाय बिसोर गारनो थांदो दा रावबो गैथ'वा सासे फंबाय दङ बियो बाइकि थांथ'दो साइडखि बाइकि ट्रेक्टराव थांदो आरोना हा गारनो थांदो फार्स्ट टाइम आरो बोरै जायो मिथिला आरो फार्स्ट टाइम देहायाबो बारा माबा थिग नङा खिन्थु नायनोसै बेसेलागि आग बारायो खिन्थु उपाय गैया आरोना ओरैबो खामानि दामानि मोनाना ओंखायनो सप्ताहनि थाखाय आरो थास्लायस्लाय न'आव थास्लायस्लाय आरो थानामा दिनै जों मबाइल रिचार्जफोर सोनो नांगौ जायो दा भिडिअ एडिट खालाम माने आपल'ड होनो थाखायबो मा जायो बे नेट पेक सोनांगौ जायो ना बेखौ फैसा नांगौ जायो बुहुद ओंखायनो सर्ट टाइमनि थाखाय आरो फायदा आरोना बेखौ आंबो एसे हारसिंनो ओरैनो थास्लायस्लाय नङा होमबा माने अकस्मातसो जाब्रबदों आंबो दिनै माने ओरै सिट मोनबाय थायामोन मानसिफोरा माने जाब्रब थाखायोना बेनि थाखायनो सिट मोनामोन दा दिनै फार्स्ट टाइम माने फन खालामदो ओंखाम जाबाय थादोंमोन बेयाव आं फन खालामनो सोंहरनो आं मानसि नांगौ जानायखाय ओंखाम जानानै फैनायसै आरो न'आव बायबांला खामानि दं बेखौ मावस्रांना फैनायसै दा बोरै जायो मिथिला आरो दा आङो जास्ट रिसेन्टलि मोनफैदों होनना मोनफैनानै भिडिअ मा खालामनानै फैदोंमोन आं खिन्थु खालामनो गोसो गैयामोन आरोना थाबा खालामनोसै दिनै माने गोसोआबो लुगैदो एसे होमबा खालामनि दे होननानै ओंखायनो खालामनोसै भिडिअखौ नोंथांमोना बोरै नांखो खोन्थादो कमेन्टआव बा कमेन्टआव खोन्थाबा एसे लाइक खालामदो आरोना थ' भिडिअखौ मोजां नांब्ला प्लिज अननानै एसे सापर्ट खालामदो आरोना मोजां भिडिअ लाना फैगोन जुदि नोंथांमोना लुगैयोब्ला नोंथांनि गोसो मथे आं भिडिअ लाना फैगोन नोंथांमोननि गोसो मथे भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना सापर्टल' खालामदो थ' चेनेलाबो गोबाव जाबाय आरोना गासिबो प्लिज अननानै जुदि मोजां नांदोंब्ला भिडिअखौ मोजां नाङाखैब्ला जेबो नङा खिन्थु मोजां नांदोंब्ला सापर्ट खालामदो आरो एसे ना थ' जाहाथे आंबो मोजां माने भिडिअ होबाय थानो हायो बेनि थाखाय माने भिडिअ सापर्ट थाबा एसे मोजां जायो आरोना माने सापर्ट थाबा एसे भिडिअ होबाय थानो गोसो जायो आं फैदो साइकेलजों फैदों आङो थ' आंनाथ' गारि दंमोन गारियाबो माने हामा जाना दङ ना बेखायनो दा डिलारनिफ्राय लाबोनो हायाखै बहुद फैसा नांगौ जादों बेयावबो बहुद फैसा नांगौ जादों गासिबो आं फैसा बेसे नांगौ बुंथ'ला थ' बेल' नङा आंना खामानि माने लाइफआव फैसा थाखा नांगौ जाखादों बेनि थाखायनो फैनाय जाबाय आरोना आङो उन्दैनिफ्राय जावफेराखैमोन दा दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आरोना दा एकदम दुब्लि गेजेराव दङ न'नि बहुद गोजानाव फैदों मथा मथि 2 किल'मिटारसो न'निफ्राय साइकेल मारि फैबाय दासो मोनफैदो रिसेन्टलि जास्ट बेलसा दङ एखि फार्स्ट टाइम आरोना जै श्रीराम मोजां जाफुङो दे मानसिखौ जाहोनाङा इजोब्राथ' खोनाबोलि मोनबाय खिन्थु आं जावफेराखै लाइफआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानोसै थ' न'निनो ब्रादार जाय माने गारि सालायो थ' जों गनायखाय फैनायसै थ' बिसोरो दा रायजायाबाबो बोरैबा जायो नङा होमब्ला गोदान मानसि थाव लिंनो थाखाय आरो थेंक इउ स' माच आरोना ब्रादार्सखौ आं बुंबाय मानो होनब्ला बिसोरनिया गोदान मानसियाथ' बारा आयजाखायाना बेनि थाखायनो थ' बिसोर आंखौ सिट होबाय बेनि थाखाय थेंक इउ दे ब्रादार्स सिट होनो थाखाय आंखौ थ' दा नायलांसै दा ट्रेक्टर गारि फैबा भिडिअबो लाबावनोसै जावहोलांसै आरो थ' भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोना प्लिज अननानै सापर्ट खालामदो आरोना बेखिनियानोसै नुनायावथ' हायाथ' गोरा जाबाय दिनै बोरै गोरा एसे दुब्लिनि हाना जै श्रीराम हाया गोरा जागोन गासिबो नायनोसै जिखिनि हागोन आंखौ नाजानोसै गोसो गोथारै माने नाजालांसै बोरै मा जायो फार्स्ट टाइम जाबाय आरो बेखि इसोर अखाबो हायां जादों बेखौ साथा लाखादोंमोन ओंखायनो माने बोथोराबो दानो माने हराव अखा हादोंमोन ना एसे दा बेखायनो बोथोराबो दिनै सान्दुं बारा गैया नै सान्दुङानो दोमैलुलु ओइ दोमैलु ना सान्दुङाबो गारिया फैबाय नै गारिया ओइनै जावनोसै आरो बै जुम खालामाखिसै नै गारिया ओइ दाबो सान्दुं दं हरथाराखै दिनै बोथोरा माबायदि थ' गारिया फैबाय नै गासिमोन नैखि फैबाय आरो फार्स्ट मादै जायो मिथिला आरो फार्स्ट टाइम जावसिन दिनै नैखि ब्रादार खासेया जमा मोनथायो गारिया जावनोसै फैदो जेनेबा बेक खालामदो जागायाव बरिया आं खैथा जायो मिथिला आरो खालामसै दानबाय सनालिका दे ट्रेक्टरा DI 743 नायो आदा
Sekian kan nih international boat server. Dia jauh sih mbak, nalam tadar. Kayak kerja be, belajar karya na, ini agak salah. Buat lagi, udah, kita kilang sini. Saya juga dah ya. Tuh kita hosan ane, kita sensi kita dalam yo. Kasih tipsnya sih nanda, kasih men. Udah miang bayar deh. Baik ya, belum hang bayar sih. Ya terus kita sini nih kita gabung itu. Miang bayar, miang bayar. Hektar sini miang bayar first time lah. Baik ya. Ada kontak dari kari mari bay. Gak tangga sih nak, ganda. Ada hanya bay hagur guri benda nasi. Mungkin angkat lagi pas anak hidang deh. Pada hanya nuasan teman, dar bay hahang itu tuh. Cái tí lưng là lợn người ta dầu này cái chuyên xét dầu nào cũng vậy thằng bay này cari ya ấy này pada kata nung ấy khi đó rồi ấy cái nụ này kia chăn nụ thật phải được lấy khi đây chỉ lưng là lợn chứ pada không ra thằng đó cái đó sổ kasih mana biasanya last tip deh menolak biar wah saya ko soita aja bete mau mana pas last tip tiar gari ko lang dar sung tini total tiar gari apa na thayang nia mane 10 gari lo dari sirasi ngono mau urus hadana na tip tamo do naram na oh to jeng da to jeng da tip malah kabai beda jeng serius lah tuh res lah ini no thang share tang kun neng dang ni makan kun neng dang mana bela light gila na yang gari sini pasti to guys man video ko pinang ko sabay to thank you so much video ko sudah stand na takay to bye bye